Hello. Thì lấy đỡ nó sẽ đây lên sẽ lấy cái thằng ở đây đâu rồi rukum masih betul ya betul benar hai pindah dah Buổi khám một đeo là con nó ta đi nó cùng rồi hầu cú vái đúng cô đi đi cho ba cô đi đi cho cô tham nó cô đi bola cái bữa ăn cái đi bola cái nó em đi tham kita boga pun belum mana itu tidak begitu Paen kena kata mình lúc phi nào mà lại không gimana engkau bisa handphone nih ki exam handphone nih kan dulu lewan joldi handphone kan ki exam আছে lewan joldi handphone তোর বেলে সকে না লাগে না আধা ঘন্টাই হলছে আপনি কত হয় এতে পায়া বলি মাটি মাটি লৈ যায় মই গম নাপাওঁ কি খাব ভাৰমতো सोर बिखि बिमानो रजिलाया सोंदो सोर होननानै ओमफ्राय आं बिखि बिमाना खोथादो পেপাৰ আপোনাৰ লখিমপুৰত নেকি হেৰি কিবা হেৰিহঁতৰ মাক নেকি কি আছিলে নামটো হ'ব দে ল'ৰা হাই ছেকেণ্ডেৰী ভাইৰেল দিছে নেকি কি মঘমানৰ ল'ৰাৰ নাম কি আছিলে বিদ্যুৎ বিকাশ লখিমপুৰ কোন গাঁও জাতীয় বিদ্যালয়ত পঢ়িছিলে নেকি বৰ জাতীয় নহয় নহয় ঢকুৱাখানা নে লখিমপুৰ আপোনাৰ মোৰ ঘৰ ঢকুৱাখানাত ল'ৰাই লখিমপুৰত লখিমপুৰ মোৰো লখিমপুৰতে মানে মোৰো ঢকুৱাখানাতে ঘৰ অৰিজিনেল ঢকুৱাখানা কোন গাঁও হয় আমাৰ জীয়ামৰীয়া মই অকণ দেখা লাগিছে সেইকাৰণে ল'ৰাই ক'ত পঢ়িছিলে মোৰ ছোৱালীয়ে ক'ত পঢ়িছিলে তাই মেট্ৰিকটো তাই লখিমপুৰৰ পৰা পাছ কৰিছিলে তাৰপৰা দৰঙত পঢ়িছিলে माइसे दावरावहाय आङो डिब्रुगड़आवसो दंफैयो ओमफ्राय मानसिफोर दंसोगारो बुरजाथार ओंखायनो जि दावराव जादों মই লখিমপুৰতে থাকোঁ কোনঠাই নকাৰী मारा जाखो दावराव फैजाबाय ना
जेनेबा मानो बिदि जाखो सोरनाबा सोरनाबा माबा जाबाय थाबनो गबाय माथो गोलैनिसै दावरावजो नामा दावरावजो गोलैसै दे रावबो फैया लाइभआवनो खाथियाव मानसि दंना गैया गोलैबा बोखांनांगोन ना Gumi buat naik no student kita mana kita betul guyale nagiरना ला सासे खाथियाव बोखांनो थाखाय दै बाल्थिंसो लाफानोसै खाथियाव गोलैबा सारस्रोनानो मोसाबावबायसो dose मा जाखो गाबोन जोंहानाव फै बेरायनो नुथाराखै मानसिखौ गोबाव जाबाय नायनो लुबैदों Halo mama, exam ada hasil. Sudah mana এখন পেপার আছে তার দিয়া আসলে কিন্তু जेराव गाज्रियावल' इखौल' होनांगौ नामा माने য'ত বেয়া সেইটোৱে দিব লাগে জানো মই বুজি পোৱা নাই ময়ো বুজি পোৱা নাই অকৰা নিচিনাকৈ চাই মই একো বুজি পোৱা নাই जोंनो रायलायगासिनो बिराद मानसि दङ gimana mau sini ekstra dong sebentar subjek gue beleg-beleg sendiri Kevin is now part farsi computer kalau presentasinya nih gimana छोटा ना साइज छोटा वाला बोले टाइम साइज छोटा अरे ठीक है मैं कह कि आगो दिखले एक घंटा बुझे ভাবিছিল বলে 1 ঘন্টা টাইম লাগে মই হয়তো কি আর টাইম আগো তিনটা সাবজেক্ট আছে মতে কোন কি Asamisnya dong mana itu Unsalnya malas. Unsalnya memang malas juga. Betari sebelah langsingkan hayang nak nih baca nane. Mati rawu bukti lah bu.
এনেকুৱা এজনী মানে মোৰ ওচৰতে এনেকুৱা হৈ আছে सोर दङ कमेन्ट हरदो दे सोर जयेन जादों सासे सोरबा जालायबाय जयेन नायखुमादों खुरमाफोर खुरमाफोरा नायखुमासै नायखुमाना थाना माथो होआ खुरमाफोर नायखुमादों होनजादों माने इदि उल्था उल्थि फैजोबखो कनफिउस हयगैसेमोन बिसोरबो जुदि थाब फैयोबा ini susah serius nih wilayah hias ini exam di wilayah hias दाबो जोबाखैमोन जोबाखैलै माबायावसो 6टा 6:30टायावसो Lo sungai dia time habis ya. Aku mau tanya dong sih. सोर सोर रजिला आं माने इसोरना बेलेग ओंखारफिनगोन माने सबबो माने कनफिउज जाजोब्बाय थां हटेलाव जाना फै आंनि मुं लाना नोंनि मुं सिबौ बायदि नुमारदों आं नोंनि मुं लाया जोङो नोंनि मुंखौ लाबा सिनायनाय नङा फट' देखायनांगोन फट' देखायगोन चेनेलखौ खोन्थागोन फट'खौ देखायनानै जाना फैगोन नङाबा नामखौ लाबाथाय सिनायनाय नङाना रावबो फट' खिथिबा सिनायगोन खोमा ने फट' लादेरो फट'खौ लागोन मालाबा फैबा लामायाव हमथा जाथोसै रोंबाय मा खालामदों नोंलाय दंखायो बेहाय आदा नोंनि आदा दं नामा बेहाय डिब्रुगड़आव मा नाम जानो नामा मा नाम खोन्थानाय नागिरनि जों लंकेन बसंनि होनला दे आं होनथ'ला लंकेन नामखौ मायावबासो खोनादोंमोन आं
ना साननै साननै एगजाम जानायलाय मा एक्सट्रा साबजेक्टनि बेलेग बेलेग बिसोरना दिनैनो जाखाजोबना मोनथाम साबजेक्टआ गाराय दाखनो गोनांबा हे भगबान सोरनि मोखाङाव गाराय नुगोन दा इसोर ओमफ्राय मा होननानै जानांगौ जों बे गाराय दाखोन गोनां इखो मायाव दं गाराय दाखोना गन्थंआव ना मोखाङाव साइन्सर तू जल्दी हो है गोवा नहीं बथलजों खिथु सुयोना नों होनना सोंदों बथलजों खिथु सुनानैलाय मा जानो मोखाङाव बे मोदोमफोराव गाराय दंबा बिदि सोंनाय माने जोङो मायाव मोनजानोहाय बुना सरजागोन मासि मोजां मोजां आयदा होयो नों आयौ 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 रावनावबो नटिफिकेसन थांथाराखै खोमाहाय आंनिया बेनो आंनि एक्स बि एफ आयौ आदा होननाया लासैनो बि एफ जायो नागिरहैसिगोन र' दाहाय जोङो फट'खौ देखायबानो जागोन खोमाय ना मोखां सोखां नायला जायखिजाया देखायलांबाय थानोसै साफा साफा आं नाम्बार हरनि दे ला हर लिरना हर रं नाम्बार खालामजाजोबदो बयजोबो सोरबा दासो हरदि कल खालाम दे दावरावथार बेयावनो लिरना हर लाजाजोबदो बयजोबो नाम्बारा बोरो फिजिक्सৰ পেপাৰ কেনেকুৱা আহিছে বাৰু आं खिनोसै बिसोरो खिहैथां আগৰে लाइक दान दे लाइक हर मा खबर मेडाम एस क्रिएसन मोजाङानो नोंहालाय
लाइक खालामालासिनो थांना दे लाइक खालामनां एन मोसाहारि मोजाङैनो दङ ओमफ्राय मा खालामदों दालाय एस क्रिएसन नुथाराखै जे बहा दङ न'आवनो दङ आङो दे नोंलाय बहा दङ थाम्फै अरसोदोहाय सापरि सिमेन्ट मा खालामदों सिमेन्ट सापरियावलाय आंबो दा न'आव गैथ'वा माबायावसो दंफैयो डिब्रुगड़आव बेरायफैदों मा खामानियावलाय मा जादों डिब्रुगड़आव थांदों जे जेबो जायाखै माबा जोंहानि बिनानावनि फरिखा दङ ओमफ्राय बेखौ दोननो फैदों रावबो गैयाना न'आव ओमफ्राय आं दोनफैदों आरो खरसानि सोर हाबनो मोनदियासैना ओरैनो गथ'फोरजों बेरायना थाबाय गोजाननिमोन खोमासो जानो लुबैदों ओमफ्राय दा थांफिनगोन ना मागोन सापागुरिनिफ्रायलाय थांगोन नों दिनै थाङासै नामा माबायाव स्कुलाव
दा फैनो थांगासिनो बुंगासिनो थांदों जों सानैल' 1 PM आवनो हगारनाय जादों अ सानैबो एसे प्रब्लेम जायोलै गाबोनसो थांसै आंबो दिनैनो थाबाय बेयाव फैनो गोनां जाबायना नङाबा थांनो ओंखारदोंमोन आं दिनै फैनो गोनां जायाबा मैया थांगौमोन मैयाबो सानसे थानाय जाबाय आङो নহয় নহয় আজিতো আছে আজিতো আছে আজিটোৱে থাকিব আজি এডমিটত अके मोजां এইখন ল'বই আৰু আকৌ বেলেগ আহিব নহয় আকৌ যিমান কোন নিদিয়ে आयौ दखान दंलैना सिङाव फिथर दुकान আছে নেকি केन्टिन केन्टिन सेन्टिन होनाय गिदिर थानांगौ केन्टिन थागोन खोमा पासता जासिगोनथ' होमबा बेरायहैनोसै नामा माबासो थानोसै आधा घन्टा 1 घन्टासो ओरैनो लामा ओइथिं साइथिङावबो जिरायना थानो हायो थाम्फै अरजाबाथाय दा थानोसै साइथिं नङा स्टेसन नैयाव स्टेसन दं नालाय दोनथ'नोसै आं दसे बेरायनोसै অকণমান খোজকাঢ়ি যাম না খোজকাঢ়িম ওলাইছে পেচাবৰ গোন্ধ मा बुस्थु कबि लेखा